Karbi Chinese Go Back, go back, go back, go back. Karbi go back, go back, go back. आसामाव थाना आसामनिनो दै लोंना जाना लोंना अना थागिबि हिन्दी भाषिफ्रा जोंनि थागिबि कार्बि सुबुंफोरखौ कार्बि चाइनिज गो बेक स्ल'गान होनायखौ लानानै आलफा आफादनिफ्राय गोख्रों थांखि। आरो जायखिजाया थासारियावनो आरो जायखिजाया समावनो कार्बिफोरखौ एबा जोंनि ट्राइबेल कार्बि हारिफोरखौ मदद होनो थियारि जाबाय आलफा आफादनिफ्राय। दिनैनि समाव एबा दिनैनि सानाव चाइनिज कार्बि गो बेक बुंनाय स्ल'गानखौ लानानै आसाम नाङैनो गोख्रों सोगोमदों दोलो आफादफ्रा आरो आसाम नाङैनो बेखौ लानानै गोख्रों सोंखारिदों आरो दाबि दैखांदों। बेनि सायाव सरकारा गोख्रों थांखि लानानै दायनिगिरिफोरखौ एरेस्ट खालामनांगौनि दाबि खालामदोंमोन। कार्बि आंलंनि बे थासारिखौ लानानै आसामनि साफ्रोमबो थागिबि सुबुंफोरखौ खौसे जानो थाखाय खावलायदों आलफा आफादनिफ्राय। आसामनिनो जायै लोङै आसामनिनो थागिबि सुबुंफोरखौ अपमान खालामनायनि सायाव फिननाय होनाय जागोन होननानै प्रेस रिलिज होदों आलफा आफादनिफ्राय। नाथाय बे समाव मोनसे सोंथि सिखारदों, जोंनि बर' हारिनि दोलो आफादफोरा बे स्ल'गान होनायनि सायाव मानो राव गैया? मानो फंसेबो बेनि सायाव सोदोब होआखै? मानो फंसेबो बेनि सायाव रावबो बुंथियाखै? जोंनि हारिनि दैदेनगिरिफोरनि खोमायाव हाबाखै नामा जोंनि ट्राइबेल हारि कार्बिफोरखौ चाइनिज कार्बि गो बेक बुंनाय स्ल'गाना? मानो फंसेबो राव गैया जोंनि आफादफोरनि दैदेनगिरिनि खुगायाव? आरो माब्ला राव होगोन चाइनिज कार्बि गो बेक स्ल'गान होनायनि सायाव?